दिनै BPF पार्टीनि आफादगिरि प्रेसिडेन्ट मानगोनां हाग्रामा महिलारी सारा मा फोरमायदों जे BPF पार्टीया हाइएस्ट मेजरिटी लानानै आपकामिं 2025 BTC बिसायख'थिनि गेजेरजों BPF पार्टीया हाइएस्ट मेजरिटी लानानै BTC गभर्नमेन्टखौ सालायनो सुबिदा मोनोब्ला जोंनि इयुथ जेनेरेशनफोरनि थाखाय बोसोरसेयाव 100 कोटी 100 crore रांखौ सेंसन खालामनानै होगोन। इयुथ जेनेरेशननि डेभेलपमेन्टनि थाखाय बायदिसिना गोबां रोखोमनि खामानिफोरखौ होनो थाखाय 100 crore पार इयारलि दिनै हाग्रामा महिलारी सारा फोरमायथिना होदों। नाथाय बे समाव मानगोनां हाग्रामा महिलारी सारनिसिम मोनसे सोंथिया बेरखांदों, जेराव मानगोनां हाग्रामा महिलारी सारा जोंनि BTC गभर्नमेन्टखौ अलरेडि 17 इयार्स सालायबोनो सुजुग आरो सुबिदा मोनदोंमोन। बिथांनि बै 17 इयार्स BTC गभर्नमेन्ट सालायबोनाय समाव बिथाङा मानो जोंनि इयुथ जेनेरेशननि थाखाय इयुथ्सफोरनि डेभेलपमेन्टनि मोजां खामानिफोरनि थाखाय थांखि लानानै मानो पेकेजफोरखौ बै समावनो माने सेंसन खालामनायनि बाथ्राखौ मानो सानबोआखैमोन। नाथाय दिनैसो मानो बिथाङा जोंनि इयुथ जेनेरेशनफोरनि थाखाय इयारलि 100 crore सेंसन खालामनानै होगोन BPF सरकारा फैयोब्ला बे बाथ्राखौ मानो बुंखो? माने बिथांमोननि पलिटिकेल सिस्टेमा बेनो, गभर्नमेन्ट फैयोबासो 100 crore रांखौ इयुथ जेनेरेशनफोरनो सेंसन खालामनानै होगोन आरो मा गभर्नमेन्ट फैयाबाथ' बे रांखौ बिसोर मालाबाबो होनो हाखाया। नाथाय 17 इयार्सआव बिथांमोना जोंनि इयुथ जेनेरेशनफोरनि थाखाय मा खालामखो? मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै सैथोआनो गिबियाव गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। दिनै BPF नि बाथ्राखौ बुं, UPPL नि बाथ्राखौ बुं आरो गोदानै जोनोम जानाय पलिटिकेल हानजानि बाथ्राखौ बुं। दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मोनसेल' थांखिखौ जाफुंहोनायनि थांखियै गोबां रोखोमनि जेंना जेथोनि गेजेरजों दावहा नांबोदों, संग्राम खालामबोदों, आन्दलन खालामबोदों आरो बे दावहा नांबोनाय बिखानिफ्राय जोंनि बर' हारिनि बिखानिफ्राय गोबां लिडार जोनोम जादोंमोन आरो बैफोर लिडारफोरा संग्राम खालामबोनाय लिडारफोरा फैयै मोनसे समाव पलिटिकेल प्लेटफर्माव माने कनभार्ट जाफैदों, पलिटिक्सआव माने जइन जाफैदों। पलिटिक्सनि गेजेरजों बर' हारिनि बिखायाव थानाय माखासे प्रब्लेम इस्युफोरखौ जेंना जेथोफोरखौ सुस्रांनायनि थांखियै बिसोरो पलिटिक्सआव खामानि मावफैदोंमोन। नाथाय बिसोर पलिटिक्सआव फैखांनायनि उनावहाय साफा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेन गोसा भटखौ थुलुंगा मोनखांनायनि उनावहाय लिडार जाखांनायनि उनावहाय बिसोरो गावबा गावनि पकेट मानिनि थाखायल' गावबा गाव सिट पावारनि थाखायल' बिसोरो बाथ्रा बुंबोदों आरो नांगौ बायदि बुहुमनि बर' फिसाफोरनि जेंना जेथोफोरखौ बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों बिसोर मालाबाबो सुस्रांना होबोनो हायाखै। दिनैयो बे BTC एकर्डनि गेजेरजों मोनबोनाय जा पलिटिकेल रुलिं, पलिटिकेल जा पावारफोर, बे BTC एकर्डनि गेजेरजों मोनबोनाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों एसेब्लाबो खोमानानै लाना फैनायखौ जोङो नुदों आरो जों रोखा फोरमान मोनदों। दिनै सैथोआनो नंगौना रायजो राजा नोंथांमोन? दिनै BPF नि बा UPPL नि बा बबेबा मोनसे गोदान पलिटिकेल पार्टिनि सामसागिरि जानानै नों गरसे गरनै मोननायनि थाखाय नों हारिनि माखासे जारिमिनारि सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ नोङो फानलांनो सानदोंब्ला नोंनि गोरोन्थि। 2014 চনত ননকে খাগৰাবাৰী নাৰায়ণগুৰিত যিসকল শিশু মহিলা বৃদ্ধক হত্যা কৰা হৈছিল সেই সম্পূৰ্ণ হত্যাকাৰী NDFB কৰিছিল। BTCত অশান্তি পৰিৱেশ কোনে কৰিছিল? হাজাৰ ঘণ্টা ৰেলপথ কোনে অৱৰোধ কৰিছিল? ৰাষ্ট্ৰীয় ঘাইপথ কোনে অৱৰোধ কৰিছিল? বাছ গাড়ী মটৰ কোনে বন্ধ কৰিছিল? BTCত অশান্তিৰ সৃষ্টি কৰাৰ মূল নায়কজনেই আছিল প্ৰমোদ বৰা ডাঙৰীয়া। গতিকে তেওঁলোকে যিখিনি কথা কৈছে, কোনো ধৰণে হাগ্ৰামা মহিলাৰ সময়ত হত্যাহিংসা যিবিলাক চলিছিল তেওঁলোকে একমাত্ৰ প্ৰমোদ বৰা আৰু NDFB जोंनि BTC नि एरियानि सिङाव थानाय नन ट्राइबेल हारिनि जायफोर सुबुंफोरा BPF आव UPPL आव बा बबेबा मोनसे आदार्स पलिटिकेल पार्टियाव थानानै पलिटिक्सनि खामानि मावगासिनो दङ, बैफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जाहाथे फैबाय थानाय समाव NDFB नि हारिखौ लानानै सोमावसारनायनि सायाव एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'लेण्ड मुभमेन्टनि सायाव पलिटिकेलि इस्यु खालामनानै BTC पलिटिकेल सिस्टेमाव जेन पलिटिकेलि बाथ्रा लाबोआ आरो भबिष्यत जुदि लाबोनाय नुदोंब्ला किन्तु दिगदार दङ। बेखायनो BPF आनो जा UPPL आनो जा बा जायखिजाया पलिटिकेल पार्टियानो जा बे नोंसोरनि नन ट्राइबेल हारिनि पलिटिकेल लिडार आरो पलिटिकेल मेम्बार्सफोरखौ हायोब्ला एसे बुजायनानै दोनखा।
जोंनि बर' हारिनि बिखानिफ्राय गोदानै मोनसे पलिटिकेल हानजाया जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव जोनोम जानानै थांबाय आरो बे बाथ्राखौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोना गासैबो मिथिखागौ। दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बाथ्राखौ बुं, मानगोनां प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ बुं, मानगोनां इउजि ब्रह्म बिथांमोननि बाथ्राखौ बुं, मानगोनां फेरेंगा बिथांमोननि बाथ्राखौ बुं, बिथांमोना गावबा गावनि गेजेराव पार्सनेलि माखासे इस्युफोरखौ लानानै पलिटिकेलि फाइट खालामबाय थानायखौल' जों दिनै नुनो मोनदों। बिथांमोना पलिटिकेल प्लेटफर्माव थांनानै जों रायजो राजाफोरनि थाखाय पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जायफोर खामानिफोरखौ मावनानै होनो हाथारो बैफोर खामानिफोरखौ मावनानै होआलासे बैफोर खामानिनि एगेन्स्टआव बिसोरो मा बेसेनसो लागासिनो दङ। दिनैयो जोंनि बर' हारिनि गेजेराव मानगोनां हाग्रामा महिलारि सारनिफ्राय लानानै मानगोनां प्रमद बर'निसिम आरो जेसेबांखिनि पलिटिकेल लिडार आरो लिडारफोर दङ टटेलि गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय गावबा गाव सार्थबादिनि थाखाय दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव फैनानै बाथ्रा बुंफैयो। दिनैयो जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा माबा मोनसे अलखदाव गोग्लैयोब्ला माबा मोनसे जुदि गाज्रि जाथाय जादोंब्ला बै जाथायनि एगेन्स्टआव बिसोरो जोंखौ खौरां लानो फैयो। नाथाय बिसोरो मा बेनिफिट्स लालाङो? पलिटिकेलि मोनसे बेनिफिट्स लालाङो। दिनैयो जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबा बर' फिसाफ्रा माबा मोनसे खैफोदाव गोलैदोंब्ला सिगाङाव माने सोंथि खालामग्रोयो, आन्दोआव सावरायग्रोनाय जायो। बै प्रब्लेम जानाय बा बै खैफोदाव गोग्लैनाय बर' फिसाया बिपिएफनि ना इउपिपिनि ना बबेबा बिजेपि पार्टिनि बेफोरबायदि गोबां रोखोमनि माने सावरायग्रोनाय जायो आन्दोआव। दा दिनैनि बे समाव इउपिपिएल पार्टिया बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ। सोरबा बिपिएफ सापर्टार फेमिलिया माबा मोनसे प्रब्लेमाव गोलैयोब्ला दिनै माने एसेबां थाबै हेल्प होनायखौ बा नायसनहैनायखौ जोङो दिनै नुनो मोना। थिग बेफोरबायदिनो फैयै बिपिएफ गभर्नमेन्टआ जुदि फैमारोब्ला बिपिएफ गभर्नमेन्ट समाव सोरबा इउपिपिएल पार्टिनि सापर्टार रायजो राजाफ्रा माबा मोनसे खैफोदाव गोग्लैब्ला बेयो इउपिपिनिसो बेयो बिजेपिनिसो बेफोरबायदि गोबां रोखोमनि गावजों गावनि गेजेरावनो माने कन्ट्रभार्सि मोनसे पलिटिकेल इस्युआसो दिनै बांसिनै गोहोम गोग्लैनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। दिनैयो मानगोनां हाग्रामा महिलारि सार मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि गावसोरनि आन्दोनि माखासे इस्युफोरखौ पलिटिकेल इस्युजों फाइट खालामलायबाय थानायखौ जोङो बांसिनै नुनो मोनगासिनो दङ। दिनै बिथांमोना जेसेबांखिनि गोदै गोदै बाथ्रा बुङाथों मानो गासैबो बिसोर जोंनि बर' हारिनि बेसेनखौसो माने फाननानै गावसोरनि पलिटिकेल केरियारखौ आपग्रेड खालामनो नाजाबाय थानायखौ जोङो दिनै नुनो मोनगासिनो दङ। दिनै प्रमद बर' बिथाङा सान्थि गोजोन आरो परिबर्तननि थांखियै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव स्टेन्ड खालामफैदोंमोन। दिनै प्रमद बर' बिथांनि पलिटिकेल प्लेटफर्माव स्टेन्ड खालामखांनायनि उनावहाय 2 बोसोरनि गेजेराव सुइजारलेण्ड बानायनायनि बाथ्रा, बिटिआर एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय दफाफोरा मावफुंजायाबा आसाम स्टेटनि सोरबा केबिनेट मिनिस्टारनि न'नि लांगोनायाव सुइसाइड जाहैनायनि बाथ्रा बेफोर बाथ्राया पलिटिकेलि मोनसे नर्मेल बाथ्रा। नाथाय प्रमद बर' बिथांनिसिम मोनसे सोंथिया दिनैसिमबो दङ आरो बे सोंथिनि फिननायखौ प्रमद बर' बिथाङा दिनै नङा गाबोन नङा फैबाय थानाय मोनसे समाव जोंनो होनांगोन बुहुमनि रायजो राजाफोरनि सिगाङाव। जेब्ला प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोदोंमोन, बिथांनि बै लिडिं खालामबोनाय समाव प्रमद बर' बिथाङा गोबां रोखोमनि हारि सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंबोदोंमोन। बै सोमावसारनाय समाव आरो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा प्रमद बर' बिथांखौ फोथायनानै थुलुंगा होबोदोंमन, बिथांखौ सापर्ट होनानै बर' हारिनि थाखाय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा हारिनि थांखियै सोमावसारबोदोंमोन। बै सोमावसारनाय समाव प्रमद बर' बिथाङा जेब्ला समसिमहालागै जोंनि बे बर' हारिनि आलादा रायजो सेपारेट स्टेटआ साक्सेस जाया, जाफुङागौमानि अर्थात आलादा रायजो बड'लेण्ड मोनागौमानि आंनि डायरिया प्रुस्टप जाया होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन। आं CM EM जानो थाखाय सोमावसाराखै होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन। नाथाय जोंनि बर' हारिनि जा सिमां थांखि दिनैसिमबो आद्रा जानानै दङ, दिनैसिमबो साक्सेसफुल जायाखै। बे समाव प्रमद बर' बिथांनि डायरिया माबोरैहाय प्रुस्टप जानो सुबिदा मोनखो? सासे CM EM जानो थाखाय सोमावसाराखै होननाय सुबुङा माबोरैहाय बिटिसिनि CEMनि चेयाराव जिरायनानै बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबाय थाखो? प्रमद बर' बिथाङा बर' हारिनि थाखाय सोमावसारनाय बै समावहायनो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ मोसौ बायदि थगायबोदों। बिथाङा पलिटिकेल फिल्डआव फैखांनायनि उनावहाय पलिटिकेलि थगायनाय बाथ्राखौ जों सिरियास लाया। नाथाय बै बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव बुंबोनाय खोथा होबोनाय बाथ्राफोरा दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ फोथायखेबस' थगायबोगोन ना बोआखै? मानगोनां रायजो राजा नोंथांमोना दिनै एसे साननानै नाय। दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौनो बुं, मानगोनां प्रमद बर' बिथांखौनो बुं, बा मानगोनां इउजि ब्रह्म बिथांमोनखौनो बुं, बा जेसेबांखिनि पलिटिकेल लिडार दं जोंनि बर' हारिनिफ्राय
साफ्रोमबो लिडारफोरा जोंनि बर' हारिखौ लानानै बर' हारिनि सेपारेटेड बड'लेण्डखौ लानानै सोमावसारबोनाय साफा साफा दैदेनगिरि दिनै फैयै फैयै बिथांमोना जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायनो गासिबो सुबिदा मोनजोब्बाय नाथाय दिनैनि बे क्रिटिकेल मोमेन्टआव जेरावनोखि दुलाराय बर' फरायसा आफादा मिडिल प्लेसाव थानानै बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै पलिटिकेल हान्जाखौ खौसे जानानै बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायनांगौनि बाथ्राखौ दिनै खावलायदोंमोन दा दिनै प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारी सार बिथांमोना दिनै मानि थाखाय पलिटिकेलि खौसे जानानै बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायनो थांनायाव दिनै मानो उसुखुथु जागासिनो दङ मा प्रब्लेम दं बिसा आन्दोआव दिनै सिएमइ सिआरखौ लानानै बिथांमोना एसे पलिटिकेलि प्रब्लेम जादों जानो हानाय दिनैनि प्रमद बर' बिथांनोबो बिटिसिनि सिएमइ सिआरखौ नांगौ दिनै मानगोनां हाग्रामा महिलारी सारनोबो बिटिसिनि सिएमइ सिआरखौ नांगौ दा दिनै सिएमइ सिआरखौ लानानै बा पलिटिकेलि माखासे सिट सिआरफोरखौ लानानै गावजों गावनि गेजेराव सेख'लायबाय थायोब्ला अब्ला बैफोर लिडारफ्रा बै समाव जाय समावनोखि बिसोर माहारिनि थाखाय माने दावहा नांबोदोंमोन संग्राम खालामबोदोंमोन अब्ला समाव बिसोर मा गावबागाव बेनिफिटनि थाखायल' सोमावसारबोदोंमोन नामा हा गावबागाव बेनिफिटनि थाखायल' सोमावसारबोदोंमोन नामा अब्ला दिनै बिसोरो हारिनि जुदि थार गोथार जुदि सेन्टिमेन्टेल दंब्ला बर' हारिखौ पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों मोनसे गेरेमसा माहारि दालांनो थाखाय बिसोर जुदि सेन्टिमेन्टेल दंब्ला दिनै बिसोरो ज' जागोन इउनाइटेड जानानै जोंनि बिटिसिखौ सालायगोन दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव गोदानै मोनसे एपिपि पलिटिकेल हान्जा जोनोम जाबाय बेनि दायनिगिरिया सोर स्पेसियेलि मानगोनां हाग्रामा महिलारी सार आरो मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि थाखायनो दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव गोदानै मोनसे पलिटिकेल हान्जाया जोनोम जानांगौ बाध्य जानानै फैबाय जोबोद लासिंसिंनि बाथ्रा दिनै मानगोनां हाग्रामा महिलारी सारखौनो बुं मानगोनां प्रमद बर' बिथांखौनो बुं दिनै आसाम स्टेटनि जाय हारिनिफ्राय जोंनि बर' हारिया रैखाथि जानांगौनि थाखाय दावहा खालामबोदोंमोन बै हारिनि पलिटिकेल लिडारफोरनि सामसागिरि जानानै दिनै गावनि न'खरनि पलिटिकेल पावारफोरखौ दिनै इउसलेस खालामजागासिनो दङ जोबोद लासिंसिं ए टु जेड एभ्रिथिं बेसे समायना रमायना जोंहा बिटिसि पलिटिकेल सिस्टेम मोनदोंमोन हा जोंनि आखायाव जोंनि न'आवनो जों मोनदोंमोन गोसोबायदि जों बाहायनो हायोमोन दिनै गावजों गावनि गेजेराव माखासे पइन्ट्सफोरखौ साथ'बादि लालायनानै दिनै बिसोर पलिटिकेलि गावजों गावनि गेजेराव गावनि न'खराव बिसोरो दावहा नांगासिनो दङ पलिटिकेलि बे सुजुग सुबिदाखौ लानानै दिनै जोंनि बर' हारिनि सुथुर पलिटिकेल लिडारफोरा केपचार खालामदों दिनै प्रमद बर' बिथांखौनो बुं दिनै हाग्रामा महिलारी सार बिथांखौनो बुं दिनै गासिबो ए टु जेड आसाम स्टेट पलिटिकेल सिस्टेमनि गलाम जानानै दङ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेखायनो बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां मेलेमजिबि बर' रायजो राजाफोरखौ आं मोनसे बाथ्रा खावलायगोन जोङो सोरबा पलिटिकेल लिडारनि बियो हाग्रामा महिलारी बिथाङानो जाथों बियो प्रमद बर' बिथाङानो जाथों बा जायखिजाया XYZ पलिटिकेल लिडारानो जायाथों मानो बिसोरनि पलिटिकेल डायलगनि सायाव जोंनि बेसेनखौ जोङो ओइलाम दा खालाम सोरबा पलिटिकेल लिडारनि गरसे गरनै गारनायाव ओइलाम दा खालाम जोंनि बर' हारिनि बेसेनखौ ओइलाम दा खालाम आरो जेब्ला समसिमहालागै जोङो सेपारेटेड बड'लेण्ड मुभमेन्टखौ जों सोरजिनो हाया अब्ला समसिमहालागै जोङो सान्थि जों थानो हानाय नङा जोंनि बे बर' माहारिखौ लानानै बेखायनो फैबाय थानाय समाव जोंनि आद्रा थानाय जा सिमां थांखि सेपारेट स्टेटनि बेखौ जों माबोरैहाय साक्सेसफुल खालामनो हागोन बबे एंगेलजों थांबा जोङो साक्सेसफुल खालामनानै लाना फैनो हागोन बेफोरबायदि माखासे इम्परटेन्ट इस्युफोरखौ लानानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा सिंजों आन्दोयै सावरायखुमानायनि माखासे प्लेन पलिसिफोरखौसो दा समाव सिरियासलि लानांगौ नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव गावजों गावल' माने एना एनि बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों गोसोब्ला जोङो जोंनि माहारिखौ स्ट्रं खालामनानै हाइलाइट खालामनो हायोमोन नाथाय मा जादों साफ्रोमबो पलिटिकेल लिडारफ्रा दिनै गावबागाव पकेटनि थाखाय गावबागाव सिट पावारनि थाखाय गावबागाव पलिटिकेल पार्टिनि थाखाय दिनै सार्थबादिलि बाथ्रा बुंबाय थानायखौ खामानि मावबाय थानायखौ जों दिनै नुनो मोनदों दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बाथ्राफोरखौ नोंथांमोना बिजिरनानै नायदो खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि